वीडियो नाजे दलों मो वीडियो नाये मो इंडिपेंडेंस डे नि 15 अगस्त नि वीडियो बरक मो हाइके शूट खाइमानि बा ओ जागा सुनुं माने एकदम नाये मुख टिकलाय थांगा आनि खेन रब नायदि मो एकदम नांगमानि वीडियो नाय दंदि पाइथ जतै ताम ओ जागा माने बरक ओ जागा फुनुंना नायो बसाय थयै माने बसाय बॉर्डर थांगे बा थयै जे आर्मी रंनि गुसिग्रक बबा हाइके बुसुक बखा दुखु बाबु मा बबा हाइ फिलिंग्स आबो जे अंजां नाय रक सिंबार साइमिया नायदो वीडियो पाइथ जतै न रक एकदम बखा दुखु नांगो महाय वीडियो नगै नरक नांजागा न कारण आर्मी रक तंगुसि देश रक्षा दंला आबुनि बागनो वान सुनाय के दिंगे ब्लेड दुखु नांनानि करनो बिहिक बसा बंनि बिहिक बसा थैजांनाय बिहिक बसा रंनि नायदि बुसुक बखा ताम सकांसिनि सिनि देब्रमाबो गोबां मा आर्मी आबा हे थैख्या थै कथै सपायो धन्य है मां बरक थै बरक बिहिक बसानि बुसुक बखा दुखु नांग पैदा होए ना जे सिर्फ आपन ले नहीं आपन परिवार ले नहीं बल्कि आपन वतन ले खुद के कुर्बान कर देवे ना।